खुलुमबाय जों बिराद गोबावनि उनाव खृवरम प्रडाक्शनाव नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिफैबाय मानो होनोब्ला जों बहुत गोबाव मोनसे प्रब्लेमनि थाखाय माने जों बे चेनेलाव भिडिअ होनो हायासै नोंथांमोनसिम निमाहा बिनाय थाबाय दा जों मोनसे गोदान चेनेल खुलिबाय जोंहा बे चेनेलाव मोनसे प्रब्लेम दंमोन बेनि थाखाय माने जों बे चेनेलाव माने भिडिअ होनो लाबोनो हायासै नोंथांमोननिसिम दायो जों गोदानै बे चेनेलाव भिडिअ होनो सानाखै मानो होनबा जों गुबुन मोनसे चेनेल बानायबाय बे चेनेलनि मुङानो जाबाय लुगव स्टुडिअ नोंथांमोना चेक खालामनो हागोन डिस्क्रिप्शनाव जों गाहायाव होनानै दोनदो नोंथांमोना चेक खालामनानै नायनो हागोन जों बेयाव मोनसे भिडिअ होनानै होदो दायो गोदान बावैसो सानब्रै सानबासो सिगां दिहुननाय बिबायारि मुंनि मोनसे शर्ट भिडिअ होना दोनदो नोंथांमोना चेक खालामनानै नायनो हागोन जोंनि लुगव प्रडाक्शन माने खृवरम प्रडाक्शननिफ्राय जोङो बेयाव माने भिडिअ बानायबाय थासिगोन एबार नैबे जा जोंनि खृवरम प्रडाक्शन चेनेल बे खृवरम प्रडाक्शन चेनेलखौ जोङो लुगव स्टुडिअ लांबाय माने बेयाव जोङो भिडिअखौ बानायबाय थासिगोन एबारनिफ्राय नोंथांमोनखौ जाहाथे बेयाव जेसेबांफोर फलोवार्स दंमोन साफा सानै दंब्लाबो नोंथांमोना नायहैबानो जाबाय लुगव स्टुडिअ थांनानै बिबायारि जों बेयाव गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थासिगोन एबार दायो जों आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि शुटिं लानो थांबाय दङ लागासिनो दङ जासिगोन नोंथांमोना साननै सानथाम सप्तासेनि गेजेराव नोंथांमोना नुनो मोनगोन लुगव स्टुडिअआव नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय नोंथांमोना अननानै बयबो सापर्ट होदो गोजोन्थों नोंथांमोननिसिम